এটা অৰ্গেনাইজ হৈছে যেটো বিটিআৰ আন্ডাৰত আৰু আসাম টুৰিজমৰ কোলাবৰেচন আন্ডাৰ গ্লোবেল একাডেমি অফ ফৰেন লেংগুৱেজ আৰু মোৰ নাম হ'ল প্ৰবাল শৰ্মা বৰদলৈ মই ফুড ক্ৰাফ্ট ইনষ্টিটিউট সামগুৰি নগাঁৱৰ পৰা আহিছোঁ মোক তেওঁলোকে ইনভাইট কৰিছে হোমষ্টেৰ ওপৰত এটা লেকচাৰ দিবৰ কাৰণে এটা সেশন আছে 3 দিনৰ আমাৰ ভৈৰৱকুণ্ড লগতে ৰায়মনা আমাৰ নেশ্যনেল পাৰ্কত যাম তেওঁলোকৰো তাত হোমষ্টে আছে সো এই হোমষ্টেখিনিক আমি কেনেকৈ আগুৱাই নিব পাৰোঁ হোমষ্টে এটা কেনেকৈ চলাব লাগে হোমষ্টে এটা চলাবলৈ যাওঁতে তেওঁলোকে কি ধৰণৰ সাৱধানতা অৱলম্বন কৰিব লাগিব কেনেকুৱা ধৰণৰ সাৰ্ভিসেছ তেওঁলোকে আমাৰ গেষ্টক দিব সা সুবিধাখিনি তেওঁলোকে জানিব প্লাছ তেওঁলোকৰ কি প্ৰচেছত তেওঁলোকে মাৰ্কেটিংটো কৰিব আৰু হাইজিনটো কেনেকৈ মেইনটেইন কৰিব কুলিনাৰী আৰ্টছটো তেওঁলোকে কেনেকৈ ডেভেলপ কৰি নিজৰ কুইজিনৰ লগতে বাহিৰৰ দেশৰ কুইজিনখিনি তেওঁলোকে কেনেকৈ বনাব কেনেকৈ সাৰ্ভিস কৰিব মুঠতে এটা হোমষ্টেত এজন যেতিয়া গেষ্ট আহিব সেই গেষ্টজনে ছেটিছফাইড হৈ যাবলৈ যিখিনি তেওঁলোকক স্কিলৰ দৰকাৰ সেই স্কিলখিনি ডেভেলপ কৰিবৰ কাৰণে মোক নিমন্ত্ৰণ কৰিছিলে আৰু মোৰ ফালৰ পৰা চেষ্টা কৰিছোঁ মোৰ জ্ঞানৰ ফালৰ পৰা যিমানখিনি তেওঁলোকক দিব পাৰোঁ সেইখিনি আমি ইয়াত দি যাম মই ইয়াত 3 দিনৰ কাৰণে আছোঁ নেক্সট আকৌ ৰায়মনা যাম ৰায়মনাটো আমি একেই ধৰণৰ প্ৰগ্ৰেমেই কণ্ডাক্ট কৰিম আৰু আশা কৰিছোঁ ইয়াৰ যিখিনি ৰাইজে উদ্যমেৰে হোমষ্টেৰ কাৰণে আগবাঢ়ি আহিছে আৰু যেটো হোমষ্টেৰ ফালৰ পৰা ইয়াত টুৰিজমটো ডেভেলপ হ'ব টুৰিজম ডেভেলপ হোৱাৰ লগে লগে মানুহৰ আৰ্থিক যেটো মানে কণ্ডিশ্যন সেই কণ্ডিশ্যনটো ডেভেলপ হ'ব আৰু অসমৰ লগতে ভাৰতবৰ্ষৰ লগতে পৃথিৱীবাসীয়ে ভৈৰৱকুণ্ডখন বেছি ভালকৈ জানিব সো সেই আশাৰে আমি ইয়াত আহিছোঁ ওলাই আহিছোঁ ট্ৰেইনিংটো দিব চেষ্টা কৰিছোঁ ট্ৰেইনিংটো দিছোঁ আৰু মই থেংক ইউ দিছোঁ আমাৰ বিটিআৰ এণ্ড আসাম টুৰিজমক যে তেওঁলোকে এইটো সুন্দৰ পদক্ষেপ লৈছে আমাৰ ষ্টুডেণ্টখিনিৰ কাৰণে হোমষ্টে যিখিনি কেণ্ডিডেট আছে আৰু আশা কৰিছোঁ তেওঁলোকে আমাৰ পৰা যিখিনি পাব আৰু সেইখিনি ভালকৈ পৰিচালনা কৰিবলৈ সহায় হ'ব তেওঁলোকৰ সকল আহক ইয়াত আহিবৰ কাৰণে একচুৱেলি মোৰ পাৰ্চনেল এক্সপিৰিয়েঞ্চৰ পৰা কৰোঁ আগৰ বিটিআৰ এতিয়া বিটিআৰ নাই বহুত ডেভেলপ ঠিক আছে ইয়াত কোনো ধৰণৰ প্ৰব্লেম নাই আৰু ইয়াৰ মানুহখিনি যিখিনি ইয়াৰ কমিউনিটি আছে দে আৰ ভেৰি ৱেলকামিং ঠিক আছে তেওঁলোকে বহুত আগ্ৰহেৰে বাট চাই আছে বাহিৰৰ মানুহ ইয়াত আহক আৰু তেওঁলোকে আহিলে ধুনীয়াকৈ ৱেলকাম কৰিব ডেফিনেটলি আৰু ইয়াতে বহুত এনজয় কৰিব পাৰে নিজৰ জীৱনৰ যিখিনি দুখ আছে যিখিনি কষ্ট আছে ইয়াত আহিলে তেওঁলোকে পাহৰি যাব বুলি মোৰ মনোভাৱ মানে মোৰ প্ৰেক্টিকেল মানে এক্সপিৰিয়েঞ্চৰ ফালৰ পৰা কৈছোঁ बे समाव जोंनो ट्रेनिं होनायखौ जोङो मोजां मोनदों गोबां बुजिनो मोनि बाथ्राफोरखौ जों बुजिनो मोनदों आरो जोङो माबायदि आलासिफोरखौ जोंनि न'आव थाफैयोबा हमस्टे लाफैयोबा माबायदि खालामनांगौ बेफोरखौ जों गोबां मिथियामोन दिनै प्राय बाथ्राफोरखौनो जोङो मिथिनो हाबाय आरो बुजिनो हाबाय दायो जों बेबायदिनो सोलोंलांसिगोन बिथांमोन बुंनाय बायदि बिथांमोना फोरोंनायाथ' माबायदि आलासिया जोंनि न'खरफोराव फैजेनोबा जोङो माबायदि बिसोरखौ रिसिभ खालामनांगौ माबायदि माथो आखारजों बा देहा लानानै फेसन लानानै जोङो माबायदि बिथांमोनखौ आदरहनि खालामनांगौ बेबायदिफोरखौ फोरोंदों आरो जोङो बिदिनो खालामलांगोन होननानै सानदों आरो जों गोबां रोंसिननाय मोनदों बिथांमोननि फोरोंनायजों ट्रेनिं मोनाब्लाबो जोंफोरो एसे न'खराव जोङो बेबायदिनो आलासि सोंबोबाय थानायखाय जोङो रोंदों आरो मिथिदों आरो बेबायदिनो जोङो सोंदों आरो बिथांमोना जायफोरा फैनानै थांबाय जोंनि न'खरफोराव हायनानै थांदों बिथांमोना जोबोद मोजां मोननायखौलाय खिथालांदों आरो जोंनि फन नम्बरफोरखौ लांनानै बिथांमोना कन्टेक्ट खालामनानै जोंखौ बेबायदि साबायखर बावहरदों आरो गोबां गोजान जोङो जोंनि बर'नि आइटेमफोरखौनो जोङो संना जाहोदों अनला ओंख्रिफोरखौ जाहोनाय जादों मोजां मोनदों बिसोरो बिदिनो मेवानि अनलाबो संनानै जाहोनाय जादोंमोन जे कार्बि आंलंनिफ्राय फैदोंमोन बिथांमोनाबो जोबोद मोजां मोनलांदोंनो जोङो बेबायदि मैगं मोनजाहायनानै जों जोबोद गोजोननाय मोनदों नोंथांमोनाबो जेन जोंनि बायदिनो जायो होननानै बिथांमोना मोजां मोनलांदों आरो जाया जिखौ जायो बिदिनो मा होनगोन लायो दावबायबोदों बिथांमोना जेखौ मोजां मोनो जों एसे मिथिखायो बेबायदिनो जोङो संनानै जाहोनाय जायो बयखौबो हामबाय होनदों दिनै जोंनि गामियाव बिदि मोनसे ट्रेनिं जागासिनो दङ बे ट्रेनिङा जाबाय हमस्टेनि लोगोसे जोंनि गामियाव जोंहा हमस्टेया स्टार्ट जाबाय 2019निफ्रायनो जों स्टार्ट खालामदों हमस्टेखौ अब्लाबो जोङो ट्रेनिं मोनाखैमोन नाथाय दा ट्रेनिं मोनबाय आरो जोंनि गामिनिल' नङा नाथाय जोंनि भैरबकुन्द ओनसोलाव जायफोरा हमस्टे खालामदों बिसोरखौबो जों खावलायदों आरो हायदोंबो
आरो लोगोसे बिदिनो ट्रेनिङा जागासिनो आरो लोगोसे बे ट्रेनिंखौ मोननाय लोगो लोगो आं सानदों सिन्था खालामदों जे जथेस्थ' बिथांमोना इन्ट्रेस्ट जागोन आरो लोगोसे माने आलासिफोरखौ माबायदि हस्पिटालिटि आरो लोगोसे ओंखामफोरखौ माबायदि होनांगौ आलासिफोरनो आरो फरेनार टुरिस्टफोर फैयोब्ला माबायदि बिहेभ खालामनांगौ बेफोरखौ माने ट्रेनिंनि गेजेरजों माखासे मिथिलांगोन आरो बे ट्रेनिङा दिनैनिफ्राय लानानै सानबासो जागोन 14 तारिखहालागैसिम जागोन ओंखायनो आं खावलायदों आं माने गोसोजों सानदों जे बिथांमोना मा होनो हाहैगोन आरो लोगोसे बे ट्रेनिंखौ साक्सेस खालामलांगोन आरो लोगोसे उनाव फैबाय थानाय समाव आलासिफोरखौ मोजाङै सोंनो हागोन आरो बेबायदिनो भैरबकुन्द ओनसोलनि जिथु हमस्टे बेयो ग्रथ जालांगोन डेभेलप जालांगोन आरो लोगोसे मा होनो जौगालांगोन टुरिस्ट स्पटआ माने मोजांसिन जालांगोन बेखौ आं आसा खालामदों बे आरो हामबाय होनदों जा बिटिआर सरकारखौबो जायफोरा दिनै मा होनो जोंनि गामियाव बा जोंनि बे ओनसोलाव ट्रेनिंनि थाखाय हरबाय मानो होनबा जोंनि थाखाय ट्रेनिङा गोनांथार ट्रेनिं गैयालासिनो आलासिखौ सोंनायाबो हादारन नङा ओंखायनो जेनेबा जोंनो ट्रेनिं नांगौ दा बे ट्रेनिंखौ स्किल जिथु ट्रेनिं जिथु हस्पिटेलिटि आरो माखासे बाथ्राफोर नोङो बेफोरनि फारसे जिथु ट्रेनिं होदों बे जथेस्थ' मोजां आरो लाब जादों आरो नोंथांमोना मिथिगोन आरो सोंबावनो हागोन जायफोरा ट्रेनिं लाबाय बिथांमोननि सिगाङावबो सोंनो हागोन दिनैनिफ्राय जिथु स्टार्टसो जादों आरो बेयो मोनसे फिथाइ गोनां जागोन होननानै आं सानदों आरो बांसिन जौगालांगोन होननानै